Hello everyone, good morning. खुलुमबाय आरो बरायबाय गासिखौबो दिनै बे गोदान भिडिअआव। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आरो गासिखौबो मोजाङै दं होनना आसा खालामना दिनै बे भिडिअखौ जागायनोसै। बेयो जाहैबाय जों गामिनि क्वारान्टाइन सेन्टार। बेयो जाहैबाय साब सेन्टार। एक्चुअली बे भिडिअखौ आङो जुन दानावनो खालामदोंमोन, नाथाय भिडिअखौ हगारनाय जायाखैमोन। बेयाव आं थांदोंमोन, माने गुवाहाटीयाव थांदोंमोन। गुवाहाटीयाव आंनि मोनसे रुम दं। बे रुमनिफ्राय आंनि जा माल माथा, आंनि जा बिसना सादोर बा जायखिजाया बेसाद टेबोलफोर, बेखौ आं लायनो थांदोंमोन। मानोना लायनो थाङाब्लाथाय ओरैनो नोङो माबाखौ मान्थलि फिसखौ होबाय थानांगौ जायो। स' बेनिखायनो दाथ' खुलिथ'आ नालाय, बेनिखायनो आं बेयाव माने लायनो थाखाय थांदोंमोन। दा बेयावनो आङो ओरैनो भिडिअ बानायलांदोंमोन आरोना। ओमफ्राय बे साननैसोआ भिडिअ हगारनाय जायाखै आरो बेबायदिनो लेजि मोनगासिनो मानसिया गावजों गाव। बेनिखायनो आं बै भिडिअखौ दिनैसो होबाय। बै समाव एसेबां खुला नङामोन, लकडाउनाबो इमान खुला नङामोन। जोङो साननैनि थाखाय खुला मोनदोंमोन ना, समबार आरो मंगलबार। बै साननैनि मादाव जोङो समबारखालि थाङाखै, नाथाय मंगलबाराव जोङो थांदोंमोन। ओमफ्राय बे समाव खुला नङाब्लाबो गोबां मानसि बा गोबां ट्राफिक जादोंमोन, गोबां गारि खारदोंमोन, गोबां जेनेबा लोगो मोनदोंमोन आरो जों बेबायदि ट्राफिक। आरो जोंबो गोबां सिनसियारलि थांखादोंमोन बेयाव, मास्क लानानै। आरो गारिनिफ्राय जों जेनेबा गुबुन जायगायाव थांनानै डाइरेक्ट रुमाव थांनानै डाइरेक्ट न'आव फैदोंमोन आरोना। दा जों मोनबायमोन सराइघाट दालां। बेयाव आं खालि थांनानै फैनायखौल' भिडिअ लादों। माने आं जेनेबा रुमाव थांनानै बे बेसादफोरखौ लड खालामनायखौ आं लायासै। डाइरेक्ट थांनानै डाइरेक्ट फैनायखौ लादों आङो बेयाव। दा जोङो मोनहैसिगोनानो। दा मोननानै जोङो दसे उनाव फैसिगोनानो लोगो। दा फैफिनबायानो जोङो नै। दा जोङो गुवाहाटीनिफ्राय थांफिनगासिनो दं। बे जाहैबाय बार'बारि। अब्ला दिनै बे भिडिअआ बेखिनियावनोसै। एसेबांथ' मोजां मोनासै जानो हागौ, अब्लाबो होबाय आरो। दा दिनै बे भिडिअआ बेखिनियावनोसै। बयनिसिमबो गोजोन्थों एन्ड गुड बाय।